Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो फ्रेंड्स जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय कमप्लेक्स नाम्बारनि जोंना आद्रा थानाय कुइसनफोर जों कुइसन नाम्बार 6 निफ्राय जों सावरायनो नागिरदों सो भिडिअखौ गोबाव खालामाखैसो जोङो एक्सारसाइजनि जा कुइसनाव थानाय सोंलुफोर बेनि सोमोन्दै डिसकास खालामसै दा बेवहाय सोंलु मानो कुइसन नाम्बार 6 आ z1 plus z2 z1 minus z2 आरो z1 into z2 दिहुन जेब्ला z1 आरो z2 गाहायाव होनाय रोखोमनि जायो सो बेबो जोबोर गोरलै कुइसना जाबाय जोबोर गोरलै बेनिफ्राय कुइसन नाम्बार 6 नि जोङो बेवहाय मा दोङो जोंखौ मा दिहुननो दे ए नाम्बारखौ जोङो नायग्रोनोसै गिबियावनो ए नाम्बारनि सलुशना मा जागोन ए नाम्बारनि कुइसनाव मा होनाय दोङो बेवहाय z1 इक्वल टू मा दोङो 3 minus 4i आरो z2 नि भेलुआ दङ बेसां -2 plus i दा बिदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ गिबियावनो जोङो z1 plus z2 बेखौ दिहुनना लानोसै सो जोबोर गोरलै z1 plus z2 बेखौ दिहुनोब्ला माबायदि जागोन दा z1 plus z2 दा बेवहाय नोंथांमोना मानफोरखौ फज'ना हो गोरलैनो जोङो बेखौ मानखौ फज'ना होनो हागोन z1 माने मा 3 minus 4i बेनिफ्राय प्लास z2 माने -2 plus i बेबायदि दङ बेनिफ्राय जों दा बेखौ मा खालाम ब्रेकेटखौ सेफायदो 3 minus 4i प्लस माइनास -2 प्लस बेनिफ्राय i जासिगोन दा नैबे 3 जों -2 जों मा जागोन 3 - 2 खालामबा 1 माइनास प्लास बे 4i निफ्राय i थांबा मा थागोन -3i दा दिहुननो गोनां जा मान z1 plus z2 नि माना जाबाय 1 - 3i बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालाम दिहुनगोन z - z2 बेखौ दिहुनलायनोसै स बेबो जोबोर गोरलै z1 आ जाबाय 3 - 4i बेनिफ्राय माइनास सिनखौ होबाय जोङो बेनिफ्राय -2 plus i बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय जों दा ब्रेकेटखौ सेफायदो 3 - 4i -a प्लस 2 -a माइनास बेनिफ्राय i जासिगोन बेनिफ्राय 3 plus 2 खालामबा जों मा मोनो 5 माइनास बे जागोन -4i आरो -5 प्लस खालामबा जों -5i जों लिरनो हायो बेनि एन्सारा जाबाय 5 - 5i बेबायदि बेनिफ्राय जों दा आरो नेक्स्टखौ बानायनोसै स आं नेक्स्टखौ बिथिं बानायना दिन्थिनोसै z1 आरो z2 बेखौ जों इनटु खालामनांगौ स बेखौ जोङो मा बेबो गोरलै 3 - 4i बेनिफ्राय इनटु -2 plus i जों बिदि लिरनो हायो बेनिफ्राय बेखौ सानजाबदो 3 जों 2 जों सानजाबग्रोदो फार्स्ट बेनिफ्राय बेवहाय मा दङ प्लास से माइनास बेखौ होनांगोन 3 * 2 बेसेबां जायो 6 प्लास प्लास 3 जों i जों मा 3i जागोन बेनिफ्राय -a प्लास 4i जों 2 जों सानजाब बेसेबां जागोन 8i बेनिफ्राय -a प्लास -4i जों i जों सानजाबा मा जासिगोन 4i स्क्वायर बेबायदि जागोन बेनिफ्राय दा मा खालाम जोङो -6 प्लास 3i जों 8i जों प्लास खालामबा बेसेबां प्लास 11i बेवहाय मा दङ -4 आरो i स्क्वायरनि जायगायाव जोङो -1 लिरनो हायो बेनिफ्राय -6 प्लास 11i -a प्लास 4 बेबायदि जाबाय -6 निफ्राय 4 थांबा बेसेबां थागोन जोङो -2 लिरनो हायो प्लास 11i स एन्सारा जाबाय जोबोर गोरलै -2 plus 11i जोङो मोनबाय स 6 नाम्बारनि ए नि जा फिननायफोर बेनो जासिगोन नैबे जागोन बे जागोन आरो बे जागोन स जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेनि 6 नाम्बारनि गुबुन मोनसे कुइसनखौ नायनोसै दा कुइसना जाबाय बेवहाय जोङो बेखौ जोङो इ नाम्बारखौनो जों नायनोसै कुइसन नाम्बार इ खौ जोङो नायनोसै 6 नि
6 नि e नाम्बार 6 नि e नाम्बारखौ जों नायनोसै नोंथांमोना बेखौ हाखागोन आद्रा थानाय जा बेवहाय मा दङमोन बेवहाय b आबो जोबोर गोरलै बेनिफ्राय c नाम्बारखौबो एसे नाजा नोंथांमोना बानायनो नाजा बेनिफ्राय d नाम्बारखौबो नाजा d आबो गोरलै दा जोङो z नाम्बार e नाम्बारनिखौ बानायनोसै स' e नाम्बाराव मा दङ बेवहाय मा दङ z1 नि भेलुआ जाबाय 2 + 3i बेनिफ्राय मा दङ 1 - 5i बिदि दङ बेनिफ्राय आरो z2 आ मा दङ z2 नि भेलुआ जाबाय 1 + i बेनिफ्राय दङ 3 - i बिदि दङ स' जोङो दा बेखौ मा खालामनांगौ z1 + z2 बिदि लिरनो नांगौ दा बेखौ जोङो बेखौबो गोरलैयै जोङो बानायनो हायो दा गिबियाव मा खालामनांगोन नोंथांमोना दा बेखौ जोङो फार्स्ट गिबियावनो z1 आरो z2 खौ दिहुनग्रोना ला स' बेवहाय मा जासिगोन दा z1 + z2 जों गिबियावनो बेखौ दिहुननोसै बेनिफ्राय स' नोंथांमोना बेखौ दिहुननायनि सिगाङावनो मा खालाम आं नोंथांमोननो मोनसे सर्टकाट आइडिया होनोसै दा नैयाव बेबायदि दङ स' जोङो बेखौ मा सेफायग्रोना ला होमबाना गोरलै जागोन बेखौ जोङो सानजाबग्रोना ला सानजाबा मा जागोन 2 जों 1 जों सानजाबा मा जाबाय 2 जोङो फिसा टार्माव बेखौ लांनो ट्राय खालामसै गिबियावनो बेनिफ्राय मा खालाम जोङो नैयाव z1 + z2 बेयावबो दिहुननो हायोमोन होमबाना नैयाव दिहुनखाबा जोंना गुसुं जागोन दिहुननाया खस्थ' जानाय नङा बेवहाय बेनिखायनो आं नैयाव डाइरेक्ट दिहुननोसै 2 जों 1 जों सानजाबा 2 + -2 जों 5 जों सानजाबा 10i बेनिफ्राय मा जागोन बे जासिगोन +3i +15i² बेबायदि जाबाय बेनिफ्राय 2 नैबे जासिगोन 7i बे जासिगोन -15 - 1 बेनिफ्राय 2 - 7i बे जागोन +15 बेनिफ्राय जोङो मोनगोन 17 - 7i जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय बेखौबो जोङो दिहुनना लानोसै बिदिनो बेखौ नोंथांमोना सानजाब 3 - i +3i - i²। 3 माइनास नैबे मा जासिगोन +2i नैबे जागोन -1 3 + 2i बे जागोन +1 बेबायदि जाबाय 4 + 2i जोङो मोनबाय दा गोरलै महराव जोङो मोननो हाबाय दा बेबायदि दिहुनब्ला गोरलैसिन जायो दानिया जों गोरलैनो दिहुननो हासिगोन z1 + z2 दा डाइरेक्टलि नैखौ पुट खालामना नैखौ पुट खालामबा एसे गोलावसिन जागौमोन दा जोङो नै जोबथारनायखौ बेखौ पुट खालामनादो बेनिफ्राय मा 17 - 7i + z2 नि जायगायाव जोङो बेखौ फज' 4 + 2i बेखौ फज'बाय बेनिफ्राय जों मा लिरनो हायो 17 - 7i ब्रेकेटखौ सेफाय +4 + 2i बेखौ सेफायबाय बेनिफ्राय नैखौ मा खालाम नै अनजिमाखौ दाजाबा 17 + 4 खालामबा 21 बेनिफ्राय -7i निफ्राय 2i जोङो माइनास खालामबा मा जायो 5i जोङो z1 + z2 नि मानखौ बेसेबां मोनगोन 21 - 5i बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन जोङो z1 - z2 खालामसै स' नोंथांमोना नैयावल' सिम्बलखौल' चेन्ज खालामनानै होनो हायो आं चेन्ज खालामबाय बेवहाय z1 - z2 बेवहाय मा लिरगोन दा माइनास जागोन स' ब्रेकेटखौ सेफायदो नोंथांमोना बे 17 माइनास मा जागोन 7i बेनिफ्राय -a + a -4 -a + a -2i बे जाबाय बेनिफ्राय बेखौ जोङो 17 निफ्राय -4 थांबा मा थागोन बेवहाय जोङो 13 लिरनो हायो बेनिफ्राय -7i बेखौ जोङो प्लास खालामदो भेलुफोरखौ मा जासिगोन 9i जोङो लिरनो हायो स' एन्सारा जाबाय z1 - z2 नि एन्सार जाबाय 13 - 9i बेखौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय z1 आरो z2 इनटु खालामबा जों बेसेबां मोनगोन z1 * z2 बेखौ जों इनटु खालामसै आरो इनटु खालामबा नोंथांमोना मोननो हागोन बेखौ फज'दो 17 - 7i * 4 + 2i बेखौ इनटु खालाम 17 * 4 नोंथांमोना सानजाबनो हायो 17 * 4 सानजाबबा बेसेबां मोनगोन नोंथांमोना बेखौ सानजानाय फारिखौ गोसोआव थानो हागोन 68 बेनिफ्राय जों प्लास जोङो लिरनो हायो बेनिफ्राय 17 * जोङो बेखौ मोनगोन 34 बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालामनो हायो i दङ बेखौ 34i -a + a -7 जों 4 जों बेसेबां
28 I जोङो लिरनो हायो माइनास ए प्लास ए माइनास 7 into 2 14 I स्क्वायर जोङो बेबायदि लिरनो हागोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो स' नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामदो केलकुलेसन खालामनायनि उनाव मा मोनगोन जोङो बेवहाय मा लिरनो हायो नेव 68 प्लास बे जासिगोन 34 निफ्राय मा खालाम माइनास 28 खालामबा बेसे जागोन बेवहाय नोंथांमोना 6 मोननो हागोन 6i आरो नैबे जागोन 14 आरो माइनास 1 बेबायदि जाबाय 68 प्लास बे जागोन मा 6i नैबे प्लास 14 बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामदो 68 प्लास 14 खालामबा बेसे मोनगोन बेखौ प्लास खालामदो प्लास खालामबा 82 मोनगोन नोंथांमोना बेवहाय स' 82 प्लास 6i दा दिहुननो गोनां जा मान z1 आरो z2 नि माना जाबाय 82 आरो मा मोनगोन जोङो 6i दा बेनो जासिगोन एन्सारा स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ गोरलैनो हाखागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ जों नायनोसै नेक्स्ट कुइसना जाबाय मा दा नेक्स्ट कुइसना नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय स' जोबोर गोरलै जों बिदि दिहुननो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेनि जा आद्रा थानाय कुइसनफोर नोंथांमोना बे 2 बेफोरखौ बानायनो नाजाबानो जाबाय बी सी डी बेफोरखौ बानायनो नाजा बेनिफ्राय सी आ एसे गोलाव जागोन बाट नोंथांमोना सी खौ मा खालाम सी खौ बेवहाय मा दङ z1 1/2 3 - 5i बेबायदि दंमोन जों बेखौ गिबियावनो सेफायग्रोना लाबानो जाबाय सेफायनाबो लाग्रोनो हागोन आरो जों डाइरेक्टलि बेयाव पुट खालामनाबो दिहुननो हागोन स' नोंथांमोना बेखौ बानायनो नाजा बेनिफ्राय आरो जुदि हायाब्ला नोंथांमोना सोंहरनो नाजाब्लानो जाबाय कमेन्ट्सआव बेनिफ्राय जों दा गुबुन मोनसे कुइसनखौ नायनोसै बे जाबाय 7 नाम्बार स' 7 नाम्बारा मा 7 नाम्बाराव मा दङ जोंनिया 7 नाम्बारा जाबाय गाहायाव होनाय मोनफ्रोमबो जेथो अनजिमाखौनो फारिथाइ जरानि दाजाबगासै हिसाबै फोरमाय दा जोंखौ बेखौ फोरमायनो होदों दा 7 नाम्बाराबो जोबोद गोरलै जों बेखौ मा खालामनो हागोन दा नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हायो कुइसन नाम्बार 7 नि ए नाम्बारा मा जागोन कुइसन नाम्बार 7 नि जोङो 1 नाम्बारखौनो बानायग्रोनोसै बेवहाय सलुसन बेवहाय मा दङ मोनसे मा बिदिन्थि महरै बिदि दङ आरोना अल्फा इक्वल टू बेबायदि दङ अल्फा कमा बीटा इक्वल टू अल्फा 10 प्लस बीटा 01 बे आर 2.2.1 नोंथांमोननि जा बिजाबाव दङ बेबायदि दा बेनिफ्राय जोङो मोननो हागोन बेखौ दा जोङो बेबायदि लिरनांगौ बेवहाय मोनसे हिन्स होनाय दङ स' नोंथांमोना आं नोंथांमोननो हिन्सखौ बिथिं लिरनो हादों बेखौ मा होनाय दङ हिन्सआ जाबाय बेवहाय मा दङ कुइसनाव बा अल्फा आरो बीटा बिदि दङ स' बे जाबाय बेनिफ्राय मा मोनगोन जोङो अल्फा 10 बेनिफ्राय प्लास बीटा आरो मा 01 बे नोंथांमोननि किताबावनो दङ बे आर्ट 221 बेयाव नायबा नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय दा नैबायदि पेटार्नाव जोंखौ लिरनो होदों दा नोंथांमोननि जा किताबाव दङ कुइसन नाम्बार 1 मा दंमोन -3 प्लस 5i बिदि दंमोन कुइसन नाम्बार 1 आव -3 प्लस 5i जों बेखौ नैबायदि महराव लिरबाथाय माबायदि जागोन स' जोङो बेखौ गोरलैनो मा लिरनो हायो दा जोङो नैबे -3 आरो 5 निफ्राय जोङो मा लिरनो हागोन नैबे -3 जाबाय x आरो बे जाबाय y थामहिनबा जोङो बेवहाय मा लिरनो हायो नैयाव -3 आरो 5 x नि जायगायाव नैबे दङ आरो y नि जायगायाव बेनिफ्राय जों दा थामहिनबा अल्फा माने -3 आरो बीटा माने जा नैबे आव थाफानाय जा अनजिमा बेखौ बीटा बुंनाय जागोन बेनिफ्राय दा मा दङ जोङो दा नैयाव फज'दो बेयाव फज'दो नैबेयाव अल्फा बेनिफ्राय मा फज'नो हागोन जों बेवहाय अल्फानि जायगायाव जोङो मा फज'गोन अल्फानि जायगायाव नोंथांमोना नैयाव अल्फा लिरनो नाङा जोङो नैबे -3 खौ लिरनो नांगोन स' नोंथांमोना बेवहाय मा -3 खौ लिर अल्फा माने मा -3 बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो 10 थाखागोन बेवहाय 1 आरो 0 बेनिफ्राय बे थाबाय बेनिफ्राय मा दङ प्लास दङ प्लासनिखौ जोङो बाय बीटा माने मा 5 बेखौ लिरनांगोन 5 आरो 0 1
दा एन्सारा जाबाय बेनो स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेबायदि लिरनानै होनो हायो बेनिफ्राय जों नाम्बार 2 खौ माबायदि लिरगोन दा नाम्बार 2 खौ नाय नोंथांमोना बेवहाय मा होनाय दङ सलुशनाव कुइसनाव मा दङ 3 प्लस I रुट ओभार 2 बेबायदि दङ दा बेखौबो जोङो लिरनो हायो जोबोर गोरलै बेयाव मा नैबे गिबिनिया जाबाय आलफा जागोन स' बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन 3 कमा आरो बिटिया जाबाय रुट ओभार 2 स' बे जासिगोन बेनिफ्राय जों दा नैबे महराव लिरदो आलफानि जायगायाव जों मा लिरगोन दा 3 बेनिफ्राय 1 आरो 0 प्लास बेनिफ्राय रुट ओभार 2 बेनिफ्राय जोङो लिरनो हायो 0 आरो 1 दा एन्सारा जाबाय बेनो स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नाम्बार 3 खौ नायनि नाम्बार 3 आ माबायदि नाम्बार 3 आ जाबाय बेवहाय कुइसन नाम्बार 3 कुइसन नाम्बार 3 आव मा दङ -4 बेनिफ्राय -I रुट ओभार 3 बेबायदि दङ स' बेखौ जोङो माबायदि लिरगोन दा बेवहाय मा लिरनो हायो गिबियाव जोङो बेवहाय नैबे -4 आ जाबाय आलफा आरो कमा माइनास मा लिरनांगोन माइनास रुट ओभार 3 लिरनो नांगोन बेयाव जिहेतु माइनास दं प्लास थाबाथ' जों मोनथिबाय अलरेडि प्लास होननानै दा बे माइनासआ नैबे रुट ओभार 3 जों थाफागोन बेखायनो बिदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो आलफानि जायगायाव मा लिरगोन दा नैबे -4 खौ लिरनो नांगोन -4 बेनिफ्राय 1 आरो 0 बेबायदि जाबाय फर्मुला बेखौ गोसोआव लायो बेनिफ्राय मा प्लासनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन डाइरेक्टलि जोङो लिरखानोबो हायोमोन बेवहाय माइनास रुट ओभार 3 बेखौ लिरदो बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो 0 1 खौ लिरनांगोन 0 आरो 1 आरो नोंथांमोना बेखौ सेफायनो हायो बेनिफ्राय मा जागोन 4 1 0 प्लास माइनास 3 बेनिफ्राय 0 आरो 1 दा एन्सार जागोन बिदि बेनिफ्राय नोंथांमोना दा 4 5 खौ बानायनो नाजा बेनिफ्राय 6 नाम्बारखौ बानायनोसै 6 नाम्बाराबो जोबोर गोरलै 6 नाम्बारा जाबाय बेवहाय मा होनाय दङ 1/2 बेनिफ्राय 3 प्लस 5I दा बिदि दंमोन सोंनायाव दा बेखौ जोङो माबोरै बानायगोन दा गिबियाव नोंथांमोना 2 खौ माबायदि लिरनो हायो जोङो दा नैबे 3/2 प्लस 5/2I जोङो बिदि लिरनो हायो नैबेखौनो जोङो बिदियाव फोरमायनो हायो एलसिएम लाबाय एलसिएम लानानै जों बिदि महराव मोनफिननो हागोन बेनिफ्राय जों दा बेनिफ्राय मा लिरनो हागोन बेवहाय नैबे जाबाय गिबिनो जाबाय मा आलफाखौ फोरमायदों आरो बेनिखायनो मा 3/2 लिरनो हायो कमा 5/2 बेनिफ्राय जों दा मा मोनगोन नैबायदि महराव लिरदो बेनिफ्राय 3/2 1 आरो 0 बेनिफ्राय प्लास मा जासिगोन 5/2 बेनिफ्राय 0 आरो 1 दा बेनो दिहुननो गोनां जा कुइसन नाम्बार 7 नि मावफुंथायफोर बेखिनियानो बेनिफ्राय जों दा नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 8 खौ नायनोसै स' कुइसन नाम्बार 8 आबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार 8 आ जाबाय कुइसन नाम्बार 8 आव मा दङ बेवहाय मा दिहुननो जोंखौ कुइसन नाम्बार 8 बेनि 8 नि जोङो गिबिखौ बानायनो नाजागोन गिबि 1 नाम्बारखौ बानायनो नाजागोन फार्स्ट सलुशन दा बेवहाय मा दङ कुइसन नाम्बार 8 आव जितु x इक्वल टू 3 प्लस 4i आरो y इक्वल टू 3 माइनस 4i अब्ला मा खालामनांगोन गाहायाव होनायफोरखौ दिहुन कुइसन नाम्बार 1 आव दङ x स्क्वायर प्लस xy प्लस y स्क्वायर बिदि दङ बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा दङ कुइसन नाम्बार 2 आव बिदि दङ आरोना x स्क्वायर माइनस xy प्लस y स्क्वायर आरो कुइसन नाम्बार 3 आव बेबायदि दङ स' नोंथांमोना गिबियाव मा खालामग्रोनो हायो बेवहाय मा होनाय दङ बेखौ लिरग्रोना लानो हायो स' गिवन मा दङ x इक्वल टू 3 प्लस 4i आरो मा दङ y इक्वल टू मा दङ 3 माइनस 4i दा बेबायदि दङ स' गिबियावनो जोङो बेनिफ्राय मा दिहुनना ला जोङो बेवहाय कुइसन मा होनाय दंमोन 1 नाम्बाराव x स्क्वायर प्लस xy आरो y स्क्वायर बिदि दङ स' नोंथांमोना गिबियाव मा x स्क्वायरनि भेल्युखौ दिहुनना ला xy नि भेल्युखौ दिहुनना ला आरो y स्क्वायरनि भेल्युखौ दिहुनना ला एक्सट्रा माने दिहुनग्रोनोसै बेनिफ्राय जोबथारनायाव जोङो नैबेयाव मानखौ फज'ना होब्लानो जों गोरलैयैनो दिहुननो हानाय बायदि स'
जोङो दा गिबियाव मा खालामगोन नोंथांमोना बेवहायबो डाइरेक्ट पुट खालामखानो हायो x स्क्वायर प्लस xy प्लस y स्क्वायर बेवहायबो जोङो नै मानखौ डाइरेक्ट माने 3 प्लस 4i स्क्वायरबो जोङो डाइरेक्ट मा पुट खालामखानो हायो जोङो बेबायदिबो जोङो खालामखानो हायो किन्तु मा एसे गोलाव जागोन बेबायदि खालामब्ला स' नोंथांमोना बिदि खालामबाबो एन्सारखौ मोनगोन नैबायदि खालामबाबो जोङो एन्सारखौ मोननो हागोन बाट बेसे गोलाव जोङो लाइनफोरखौ लिरनांगोन बेखायनो जोङो गुसुङाव मा खालामसै गिबियावनो x स्क्वायरनि मानखौ दिहुनना लानोसै दा x स्क्वायर इक्वल टु मा जासिगोन 3 प्लस 4i बेखौ मा जागोन होल स्क्वायर बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सेफायना लादो सेफायनायनि उनाव मा मोनगोन नैयाव जोङो मा लिरनो हायो नैखौ फर्मुला लांदो 3 स्क्वायर प्लस 2 into 3 into 4i प्लस 4i होल स्क्वायर बेबायदि जाबाय बेनिफ्राय आरो बेखौ मा खालामनो हायो 9 जाबाय प्लस 2 into 3 6 6 into 4 24i बेनिफ्राय प्लस जोङो मोननो हायो नैखौ डाइरेक्टलि लिरखानोसै मा जासिगोन 16 दा i स्क्वायरनि माना जाबाय -1 आं डाइरेक्ट बेयाव पुट खालामखाबाय बेनिफ्राय जोङो बेखौ मोनबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो दा मा खालामगोन नेक्स्ट जोङो लिरनो हायो दा जोङो y स्क्वायरनि मानखौबो दिहुननानै लानोसै y स्क्वायराव जासिगोन मा बेवहाय जोङो मोननो हायो स' बेवहाय मा लिर 3 minus 4i स्क्वायर इक्वल टु बेयाव मा जासिगोन 3 स्क्वायर माइनस 2 into 3 into 4i बेनिफ्राय मा लिरनो हायो जोङो प्लस 4i होल स्क्वायर बिदि जाबाय बेवहाय मा जागोन 9 minus 24i नैबे जासिगोन -16 दा बेबायदि जों मोननो हागोन बेनिफ्राय आरो मा खालाम xy नि भेल्युखौ मा इनटु खालामदो स' xy आव मा जागोन नोंथांमोना बे मोननैखौ सानजाब 3 प्लस 4i बेनिफ्राय 3 minus 4i बिदि खालामबाय बेनिफ्राय दा मोननैखौबो सानजाबदो 3 into 3 मा जागोन 9 बेनिफ्राय 3 into 4i मा लिरनो हायो प्लस से माइनस से माइनस 3 into 4i मा लिरगोन जोङो दा 12i जाबाय बेनिफ्राय 4 जों 3 जों सानजाबा मा जागोन प्लस बेयावबो 12i बिदि जागोन बेनिफ्राय माइनस बेसेबां जागोन बे मोननैखौ सानजाबबा 16i स्क्वायर नैयाव मा बे मोननैखौ जों केन्सेल खालामनो हायो बेनिफ्राय जोङो मा मोनगोन नैबे डाइरेक्ट आं लिरनोसै प्लस 16 जागोन बे नैबे जिहेतु i स्क्वायरनि माना -1 जे माइनासजों प्लास जाबाय डाइरेक्ट बेबायदि लिरबाय बेनिफ्राय नैखौ जोङो 9 प्लस 16 खालामबा मा मोनगोन जोङो 25 मोननो हागोन दा जोङो मा लिरगोन दा नेक्स्ट जोङो दा 1 नाम्बाराव थानाय बेखौ दिहुननोसै 1 नाम्बाराव मा दंमोन x स्क्वायर प्लस xy प्लस y स्क्वायर स' नोंथांमोना गिबियावनो मा लिर 1 नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय फज'बानो जाबाय नैयाव फज'नो नांलिया स' जों बेखौ बेबायदि दिहुनना लाग्रोबाय गिबियाव बेनिफ्राय x स्क्वायरनि जायगायाव मा लिरगोन दा नैबे भेल्युखौ लिरनो हादो 9 प्लस 24i माइनस 16 xy नि जायगायाव जोङो बेखौ लिरगोन प्लस 25 बेनिफ्राय आरो y स्क्वायरनि जायगायाव जोङो बेखौ लिरगोन प्लस 9 माइनस 24i माइनस 16 जों दा नै मोननैखौ केन्सेल खालामनो हायो बेखौ जों केन्सेल खालामबाय बेनिफ्राय मा थाखो 9 प्लस 9 खालामबा मा जागोन 9 प्लस 9 18 मोनगोन जोङो माइनस जोङो नैखौ मा लिरनो हायो दा नैबे जाबाय 16 प्लस 16 जोङो मा मोननो हागोन बेखौ बेयाव जाबाय 32 स' 18 निफ्राय 32 थांबा बेसेबां थागोन दा स' नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामनो हायो केलकुलेसन खालामबा मा मोनगोन जोङो बेवहाय जागोन 14 स' बेनिफ्राय जोंना एसे नैखौ आं लिरनो बावदों बेवहाय मा जागोन प्लस 25 होनो बावदों बेनिफ्राय नैबे जासिगोन मा 18 निफ्राय माइनस 32 थांबा बेसेबां माइनस 14 जों लिरनो हायो बेनिफ्राय प्लस 25 बेनिफ्राय बेखौ केलकुलेसन खालामबा जोङो मोननो हागोन 11 मोननो हासिगोन स' 1 नाम्बारनि फिननाया जाबाय नैबे 11 स' बेबायदि जोङो दिहुननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन कुइसन नाम्बार 2 खौ नोंथांमोना बानायनो नाजा दा बे कुइसन नाम्बार 2 दंमोन मा नेयाव मा माइनास दङमोन
स' माइनास होयोब्ला मा जागोन नोंथांमोना बेखौ बानाय बेनिफ्राय 3 आबो जोबोद गोरलै कुइसन नाम्बार 3 कुइसन नाम्बार 3 खौ बानायनोसै थेवबो कुइसन नाम्बार 3 आव मा लिरगोन जों दा बेवहाय कुइसन नाम्बार 3 आ जाबाय बेवहाय मा होनाय दङ x स्क्वायर माइनास xy प्लस y स्क्वायर डिवाइड बाय मा दङ 2 बेनिफ्राय x स्क्वायर प्लस xy प्लस y स्क्वायर दा बेखौ मा खालामनो हायो जोङो दा बेयावबो जोबोर गोरलै स' नोंथांमोना मा खालामनो हागोन बेवहाय स' नोंथांमोना x स्क्वायर माइनास xy प्लस y स्क्वायर बेनि मानखौ बे जाबाय कुइसन नाम्बार 2 निमोन स' जों कुइसन नाम्बार 2 निखौबो दिहुनखानोसै नङाबा बेखौ एसे गोलावसिन बानायनांगोन बेखायनो मा कुइसन नाम्बार 2 खौ आं बानायनानै दिन्थिखानोसै नोंथांमोना बानायनांला x स्क्वायर माइनास xy प्लस y स्क्वायर बिदि दंमोन x स्क्वायर नि जायगायाव मा फज'गोन जों दा नैबे मानखौ फज' 9 प्लस 24i माइनास 16 आरो माइनास थानायखौ माइनास जाबाय 25 जाबाय बेवहाय बेनिफ्राय मा जागोन प्लस y स्क्वायर माने 9 माइनास 24i माइनास 16 बेखौ फज' बेनिफ्राय जोङो 9 प्लस खालामबाय 18 जाबाय 24i बेजों केन्सेल बेनिफ्राय नैबे जागोन माइनास 16 बेखौ मा प्लास खालामदो बेनिफ्राय मा 25 खौबो जोङो खालामदो बेवहाय मा मोनगोन जोङो बेवहाय मोननो हागोन 57 मोननो हागोन नैयाव माइनास 16 माइनास 25 आरो माइनास 16 गासैखौबो जों एड खालामबा माइनास 57 मोनबाय बेनिफ्राय माइनास 57 निफ्राय जोङो 18 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो बेखौ माइनास 39 मोननो हायो स' नोंथांमोना बे भेल्युखौ बे कुइसन नाम्बार 3 आव पुट खालामनो हायो बेनिफ्राय दा जोङो कुइसन नाम्बार 3 खौ बानायनोसै बे भेल्युखौ गोरलैयै जों मोननो हासिगोन दा कुइसन नाम्बार 3 खौ गोरलैयै दिहुननो हासिगोन बेवहाय x स्क्वायर माइनास xy प्लस y स्क्वायर डिवाइड बाय मा दंमोन 2x स्क्वायर प्लस xy बेनिफ्राय प्लस y स्क्वायर बिदि दङ दा बेखौ जों मा खालामनो हायो दा जों मानखौ एसे आवगायावसो दिहुनखांबाय बेखौ x स्क्वायर माइनास xy प्लस y स्क्वायर नि माना जाबाय मामोन माइनास 39 जों डाइरेक्टलि पुट खालामनो हाबाय बेवहाय बेनिफ्राय आरो नै 2 खौ जोङो 2 होबाय इनटु आरो नै मानखौबो जोङो दिहुनखाना लादोंमोन सिगाङावनो कुइसन नाम्बार 1 आव बिनि माना 11 मोन स' बेखौ मा खालामनो हायो माइनास 39 बाय 2 इनटु 11 मा जायो 22 दा बेनि एन्सारा जाबाय नैबेनो माइनास 39 बाय 22 दा कुइसन नाम्बार 8 नि एन्सारफोरा बेनो स' जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 9 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 9 आव मा दोङो कुइसन नाम्बार 9 निया जाबाय बेवहाय सलुसना मा जागोन मा होनाय दङ जितु x इक्वल टु i माइनास 1 माइनास i अब्ला दिन्थिदि x स्क्वायर माइनास twice x प्लस 2 इक्वल टु 0 जोंखौ मा समान माने फोरमान खालामनो होदों बेवहाय दा मा होनाय दङ कुइसना जाबाय x इक्वल टु 1 माइनास i बिदि दङ जोंखौ मा प्रुफ खालामनो होदों x स्क्वायर माइनास twice x जोंखौ मासिम प्रुफ खालामनो होदों x स्क्वायर माइनास twice x प्लस 2 इक्वल टु 0 बेबायदि जोङो फोरमान खालामनांगोन स' गिबियावनो मा लिरनो हायो जोङो बेखौ नैयाव दा नैबे 1 नुदों आं 1 खौ आगसिथिंजाय लाना फैनोसै x माइनास 1 इक्वल टु मा लिरगोन जोङो बेवहाय माइनास i फारनैथिंबो जोङो मा सानजाबगोन स्क्वायर जोङो सानजाबाय x माइनास 1 होल स्क्वायर आरो बेवहायबो जोङो मा लागोन माइनास i जों फारनैथिंबो बेबायदि स्क्वायर खालामनानै मोनो बेनिफ्राय जोङो मा मोनगोन नोंथांमोना बेवहाय मोनसे बाथ्रा लिरनो हायो आरो लिरलाबाबो डाइरेक्टलि बेखौ लिरनोबो हागोन फारनैथिंबो स्क्वायर बर्ग लानानै बिदि लिरनोबो हागोन आरो बेवहाय नोंथांमोना फर्मुला लांनो बेखौ x स्क्वायर माइनास 2 इनटु x इनटु 1 प्लस 1 स्क्वायर बेनिफ्राय नैबे मा जासिगोन बे i स्क्वायर जासिगोन बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो नेक्स्ट जोङो लिरनो हागोन बेवहाय नैबे x स्क्वायर बे जागोन माइनास twice x बे जासिगोन प्लस 1 आरो नैनि भेल्युआ मा मोनदोंमोन i स्क्वायरनि भेल्युआ जाबाय माइनास 1 जों मोनदों बेनिफ्राय बेखौ जों लानो हायो x स्क्वायर माइनास twice x प्लस 1 बेखौ जोङो आगसिथिं लाबोबा प्लस 1 जाबाय इक्वल टु 0 बेनिफ्राय मा लिरगोन x स्क्वायर
माइनास टुवाइस एक्स नैबे प्लास 1 आरो प्लास 1 प्लास खालामदो बेवहाय 2 जाबाय इक्वल टू 0 होमबा मा जाखो जोंना फोरमान जाबाय दा नैबे जोंना गोरलै होबाय दा बेबायदि जोङो गोरलैनो खालामनो हायो स' जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 10 खौ नायनोसै क्वेश्चन नम्बर 10 बेवहाय क्वेश्चन नम्बर 10 आ मा बुंदों क्वेश्चन नम्बर 10 आ जाबाय 10 नि 1 नम्बरखौ जों बानायनोसै बेवहाय मा दिहुनगिरियाव फोरमायनो होदो स' दिहुनगिरियाव फोरमाय थामहिनबा जों बेखौ सिगांनि जा नोंथांमोना सावरायबोनाय क्लास 9 बेफोराव मोनखाबोदों जानांगौ बेनिफ्राय थेवबो जोङो बेयाव सावरायबोनोसै बेवहाय सलुशना मा जागोन दा मावफुंथाया कुइसनाव मा होनाय दङ x स्क्वायर प्लस y स्क्वायर बेखौ सानजागिरियाव फोरमायनो होदो दा गिबियावनो जोङो मा लिरनो हागोन बेखौ जोङो नैबायदि लिरनो हासिगोन बेवहाय मा दङ x स्क्वायर माइनास y स्क्वायर जोङो बिदि लिरनो हायो नैबेनिफ्राय जों बेखौ माइनास प्लास बेबायदि लिरनो हागोन दा जोङो माने i टार्म थानायाव जोङो लिरनो नांगोन लास्टआव जों i मोननाय खालामनांगोन बेनिफ्राय जों दा मा लिरनो हायो x स्क्वायर माइनास आरो नैयाव मा लिरनो हागोन नोंथांमोना बेवहाय माइनास नुनो मोनदों स' जोङो बेवहाय माइनास नैयाव माइनास 1 दङ नोंथांमोना बेवहाय माइनास 1 दङ जों 1 खौ नुवाखै स' बेखायनो मा i स्क्वायर लिरनो हायो जों बेबायदिबो लिरनो हायो स' i स्क्वायर माने माइनास 1 नै सिम्बला फैगोन बेनिफ्राय मा लिरगोन नेक्स्ट x स्क्वायर माइनास i y जोङो स्क्वायरखौ बिदि लिरबाय बेनिफ्राय दा नैबायदि मोनसे फर्मुला दंमोन बे फर्मुलाया जाबाय इम्पर्टेन्ट a बेखौ जोङो माइनास b आरो a प्लस b बे फर्मुला लांदो स' लाङोब्ला मा जागोन बे x माइनास i y बेनिफ्राय जासिगोन मा नैबे x बेनिफ्राय जागोन प्लास i y स' एन्सारा जाबाय बेनो जोबोर गोरलै जों बेबायदि खालामनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो माखौ खालामो दा नेक्स्ट जोङो बेखौ बानायनोसै 2 नाम्बारखौ जों बानायनोसै 2 नाम्बारावबो जोबोर गोरलै 2 नाम्बाराव मा दङ बेयाव जाबाय a स्क्वायर माइनास 1 माइनास 2ai बिदि दङ स' बेखौबो जोङो गोरलै लांनो हागोन दा बेवहाय मा नुनो मोनदों a स्क्वायर आरो बेवहाय माइनास 1 दङ स' माइनास 1 माने मा जोङो प्लास i स्क्वायर लिरनो हायो माइनास 1 नि जायगायाव i स्क्वायर माने जों माइनास 1 होनना मिथिगौ बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा लिरगोन माइनास 2 इनटु बेनिफ्राय a इनटु मा लिरगोन बेवहाय i जोङो लिरनो हायो स' फर्मुलायाव नैबे मोनसे फर्मुलायाव जाना थाबाय दा मा फर्मुलायाव a माइनास i होल स्क्वायर बेबायदि फर्मुला जों बेखौ सेफायाव मा मोनगोन a स्क्वायर माइनास 2 इनटु a इनटु i बेथिं मोनगोन प्लास i स्क्वायर बे फर्मुलायाव जाबाय दा जों बेखौ माबायदि लिरनो हायो नैबायदिबो लिरनो हायो प्लास i स्क्वायर माइनास 2a i जों बिदिबो लिरनो हायो दा नैबे मोनसे फर्मुला जाना थांबाय दा बेनिफ्राय जों दा मायाव लांगोन दा बेखौ नैबेयाव लिरदों नोंथांमोना a माइनास i होल स्क्वायर बिदि लिरनो हायो जोङो बेनिफ्राय दा नैखौ जोङो फेक्टराइज बा सानजाबगिरियाव फोरमायनो होदो दिहुनगिरियाव दा बेखायनो जोङो बेखौ मोननै जिहेतु स्क्वायर दं स्क्वायर माने नैबे a माइनास i आ मोननै दङ बेखौ जों लिरनो हायो a माइनास i आरो मा लिरनो हायो a माइनास i जोङो बेबायदि मोननो हागोन दा बेनो जाबाय बेनि फिननाय बेनिफ्राय दा नोंथांमोना कुइसन नाम्बार 3 खौ बानायनो नाजा कुइसन नाम्बारनि सलुशना मा जागोन स' नोंथांमोना बेखौ होमवार्क कुइसन नाम्बार 3 खौ बानायनो नाजा आरो जुदि हायो नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव सेन्ड खालामहरनो हागोन जुदि सलुशना जायो आरो जुदि बानायनो हायाखैब्ला नोंथांमोना लिरना हरनो हागोन मावफुंथायखौ बानायनो हायाखै होननानै स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै नांगौ कमेन्ट हो लाइक खालाम आरो बुजि मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो बावनाङा आरो बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो नाजा बेनिफ्राय जों दा नेक्स्ट जोङो 2.2 बेखौ सावरायगोन स' जोङो उननि गोदान भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना
लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय